Ang di kumakuloy nomor TV. Kulungka ni Muklasun di Tripura. Tay tinini upandana sultaman bagai sini edisi hapang ni isian. Rakma takuma. Kulungka jatuh artinya bagaimana ini wall plate dari salah betul. Ani bung sa favour kuma sa kimbe Perbaikan, ini pun manusia bermon, aku bicara yang itu. Ini nih orang spesial dia program yang baru ini. Contohnya, press jaga dulu hanya punya prosedur tanggung boleh motam ke 100 nose tanggung. Tapi benar benar order roy tanggung. Jadi produk saya mana apa nak sengaja betul. Kaisa channel ini. Abu Dongor TV ni je फाइनाय yang besang फायदि Kosuk zorak mesti ni tini ni program senjata ya pokok ini tabu Negara kami ya guna si konte ni bisnis panda song selainya panda वो भाई मंगर पैसा चने orang dengan MDC dari TRIPURA ibu press club menunggu sekretari orang dengan ronde Tiprasa tipane presiden ibu kebangma sudah ni association ni presiden dan sekretari ro ibu kok kematunai sini ICT ni PO U administration sini executive engineer arti ni ibu sini official team जो तो भाई मंदर ने ना आने ले बिलेके पाइप ले या हम जमा या फरु ini sini boba grani sakar mungbai boni wanso mungna seng sarona ni bagai seng edisi hapungo pai mani rogologen sakar ka atana sini kebangma technical problem tomani bagai seng je dona ni musuksa toimalia kani bangai nata sana seng musuh sini Tiprasa je kok matunai rong jo tono sini edisi hapang ni bekhatri je man-mane jeng cobanane tani ke sini Tiprasa ni mekhan kosu karonai be sini kok matunai ne ini sini ronai be sini kok matunai ron jeng kamiam je jo tono lai be silai be lama kere ti kere ini sekolah ni ବ୍ୟବସ୍ଥା hamya jeng jo tono janja elakawo jeng jo tono saiman phiaba media ni bisite je punukjang mani ke teibo jotono saiman hani bangoi borone je kokuma thunai rone je problem mui tong mani sengbo busiu sembo sobana ni mosugo sini bekhate je mansa sobana ni bagoi seng sakharui gu tong sakhar mani bisite jene jeng yapre selai kha jika ini bising pada jeng orang rom senalai be ya preselai kah orang jodoh sini edisi ni news di nama ni equipment or jeng provide kene or jaga wa boni bising di nama je news roh jangan ro bebang na jeng provide kene boni system jeng setup kene already mana itu rating dah boni cara beseng zaman saat seng financial help kainya grant in act disability kainya ni bagai kau ku salaja sini maharaja pakai kena mau final di sana nai kaisa sikon te program kainya ni bising te
खालायजानाय जों प्रेस जेकेट बेहायनो जे रेजिस्टार खालामनाय बर'नो जे मिडिया हाउसनि रेजिस्टार खालायजाक बर'नि रिपर्टारनो जों दिनै प्रोवाइड खालायनाय जे माने बै बार्ताखि फायनाय रंनो ताबो फोन फाया खतंनाय रंनो जों नेक्स्ट टाइमाव बर'नो रयनाय बे आंनि गय मंतंनाय निरनि चुबासु जों बिलाइ नांगौ जे जायगायाव जों सायमाया जे जायगायाव जों इनफरमेशन माया अबो निरनि बिसिंते जों सैमान आंनि बां निरगो जों इनफर्म खालायदि जोंनि सामतांमानि रावबो जागा देरावै दं निरगो जों इनफरमेशन रदि जों अरो नुखा गासै जिनिस जों मैदमा खालायनाय जों दफानि बाङै जतनो वानसमानि थांसा मांनाय जत जानजिया सामंबाय जों दफानि बेनिफिट नाय जानो जों सामंमा खायनाय जों महाराजा बारबारनो सावो आं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नि आइडियोलॉजी बाय गथया हनै पाकिस्तान बाय याग्रं लायो आइन दिगि दायि नरेंद्र मोदी नो मेसेनाय हाय हनै वानस खायके मो इंटरनेशनल देशनि बाङै हामिया हायनि जों महाराजा बारबारनो सावो जोंबो मा सोलायनाय दिप्रा मथा जादे गोबां मा दंनाय जादनाय गोबां मा दंनाय जोंनि एडिसि हाफांनि तामुं दैमुं गोबां मा देहामुं दङैमोन जत पार्टी गया जोंनि दिप्रा मथानि लिडारनि बिसिङाव सामुं जाया गोबां मा ङैमोन आंबो जाया ङैमोन तारमाने जों बैनि मोखां गसलबाय थाङै मालायै बबाय चक्रान्त खायै जोंनि जों हाया खायनाय हायखे थांखायखेथ' जोंनि दफानि बाङै नों लसनाय हामिया नोंबो हामाया आंबो हामाया माहाय जागा थांनाय हानि बाङै निरनि माहायो रुल दंगो जे जोंनि दफानो संसारनानै बागै जतनि साइननि यागोनो फान दं दिनै प्रेस फ्रीडम डे अ जागायाव जों इंडिपेंडेंटली जोंनि प्रेस रंनो याबरि सेजाखा घोषणा खायजाखा जे प्रेस मीडिया रो गोबां मा तगजागो बुजागो नैने पॉलिटिकल क्लेशन प्रो दुखमानो ये बाहायरनि बाङैबो जों जोंनि रनजित बाबुबो दङो आफ्रो डिस्कशन खायलेंप्रो जों जत रिपोर्टारनि बागैबो जों इंश्योरेंस प्रोवाइड खायनायनि बागै इंश्योरेंस खायनायनि बागै इवन मेडिकल इंश्योरेंस फाननाय मेडिकल इंश्योरेंस फाननाय आइके बानायनाय नॉन लाइफ पॉलिसी जेता दंमाने माहायरो जों बाहायके खायमा रोल फ्रेम मनि यागोल जोंनि कमिटी बुताबो खाजाखा नैनि मीडिया नि रोल नि अरो एडवर्टाइजमेंट पॉलिसिंग थं नैनि मीडिया पॉलिसिंग थं जोंनि एडिसिओ एडॉप्ट मनि यागोल बाहायके बनो एडॉप्ट खायनाय बत कमिटी रो डिसाइड खायनाय कमिटी डिसाइड खायमनि यागोल जों अमनबो व्यवस्था खायनायनि बागै जों महाराजा बायबो सालायजाक जोंनि रनजित बाबु दङो जोंनि दागो दंबो माहायके जों मतामति सालायजाक जे जों बनो बाहायके एग्जीक्यूट खायनाय थांखायके बो जागा जोंनि लीगल प्रॉब्लम दं टेक्निकल प्रॉब्लम दं अमन निरनिबो सहयोगिता नांगौ निरबो दिनैबो साजेसन खायदि जेहेतु प्रेस फ्रीडम दे निरबो साजेसन रयगलां खायके जोंनि बाङै बेनिफिट नाय एडिसि हाफां तमाके मीडिया पॉलिसी खायनि नाय दं अब तो निरनि सहयोगिता बायसिंना जाते जोंनि तिप्रासा रो बेनिफिट माथों अमसों नाय नैनि ओ मीडिया पॉलिसी जों एडॉप्ट खायमनि यागोल गोबां मा जोंनि मीडिया ओ सामं खाय दंनाय रो जाते प्रॉब्लम नियाना तै जोंनि एडिसि हाफांबो प्रॉब्लम नियाना तै ओ कायदि जिनिस ना वानस लायबि गोसां या प्रिसेलाने आं बायथाव कोयनानि मुसुगो जोंनि जे सेकेंड प्रोग्राम नि बिसिंति निरनो पावमानि निरो खायमानि बागै मिलायखे हामबाय माया फारफिबो जोंनि कोनो अरेंजमेंट न आसो करिना आंबासो सायमाया मियाफ्रा सालायना आइफोनो जे मानि न निरो अरेंजमेंट खायदा दंबो किसा बायथा प्रोग्राम बायथागो माजाबै थांबायदि इंगे निरनि साजेसन नांगो जोंनि एडिसि हाफां बे जोंनि तिप्रासानि बाङै जोंनि मीडियानि रोल प्ले इम्पोर्टेंट जोंनि दफानो संसारनानि बागै प्ले निरनि चुबासु नांगो निरजोंनो चुबादि बाहायके
जोंनि टिप्रासा मीडियाआव सामफायनाय बेनिफिट नाय निरक्सनो साजेसन रदि जों सारथारनाय जे जोंनि एडिसि नि फान तंसार नि रां तंसार जों बाहाय तुमा खायनाय ना माहायरो जों सारथारनाय एबेन सारथारगुतम पाइथावा अमन सानि मुसुफिउ महाराजा जेफ्रो फायनाय आप्रो नि one time ya ini grand in act ronani bagai salai kongo apro nigo महाराज di sonanai bahake ronai bokro ronai महाराज pakai ke apro program ni bisinte nirabai mana pina lekya hambai tumbai